लोगोफोर फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर थांनाय समफोराव आङो अन्थाइनि दैजों गोबां बेमार हामो होननानै भिडिअ मोनसे आपल'ड होनाय जादोंमोन आंनि चेनेलाव आरो फिन दिनैहायबो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्तिपुरनि मोनसे जायगायावहाय बिदिनो अन्थाइनि गोदौखांनायजों गोबां माखासे दैया अन्थाइजों गोदौखांनाय दैया माखासे बेमारफोर हामो होननानैहाय आंनिसिम मिथिहरदों। स' दा बियो आं नायनि थ' बेसेबांसिम सैथो आरो नंगौ नङा आङो थांनानै नायनि आरो आङो जाया दै गहोग्रा एबा दै मोनग्रा आं बे गासैखौबो प्रुफनि गेजेरजों नोंथांमोननो आं हागौमानि देखायनो नाजागोन। स' बिदिब्ला आं थांनि बिथांनि न'आव थांनानै आङो देखायगोन बे दैया थारैनो अन्थाइनिफ्राय गयो ना माबोरै जायो आं बेखौहाय थांनानै सोंनानै लानि। बिदिब्ला नायलांदो आं सोंहैनि। हेल' लोगोफोर, बे समाव आङो सफैबाय। नैबे न'खरावनो खोनानो मोन्दों माबा अन्थाइनि दै गयो ना दै गोदौफावो जायखिजाया मानो आं फैबाय। दा आङो बिथांजोंसो सोंनानै लानि आरो बे दैखौ बहानिफ्राय मोना आङो सोंनानै डिटेल्स खोन्थाजोबगोन, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। आदसा, नोंथांनियाव अन्थाइनि दै मोनो होनना बुंदों, महा मोनो आरो माबोरै मोनो एसे खोन्थानो हागोन नामा? आंनाव अन्थाइया दैयाव होबानो गोदौजोबखायो आरो अन्थाइया। ओमफ्राय दा बेखौ मानसिफ्रा लांफैनाया गामि दरथाम दरब्रैनि जाबाय आरो जोंनि साइडनियानो। ओमफ्राय बिसोरो मानसिफ्रा लांफैनायखिनि मानसिया मोजाङानो होनजोबदों आरो माने माखासे बेमारफोरखौ सानाय सुनायफोरखौ हामदों होननानै खोन्थाफैफिनदों आंनो। ओमफ्राय बेखौ आङो लांफैनाय समाव बुंहरदों आरो लोंनाय समाव ना बेदर दाजा, मिरामिस था, ओमफ्राय सानसेबा सानसे लों, बेखौनो खावसे लों बेखौनो खावसे फुन होननानै आङो फोरमायहरदों आरो बिसोरनो। ओमफ्राय जुदि लांफैनाय समाव ओरैबायदि लाबोनांगोन होनना बुंदों आं, बे दैखौ लांफैनोबा ओरैनो मोनलांलाबाया, माने गय फाथै लाबो, ओमफ्राय गाइखेर लाबोफा, ओमफ्राय आगरबाथि थाव लाबो होननानै बुंदों आरोखि आङो। आं माने बे दैखौ सोमदोंब्लाबो हरगोनबाबो दैयाव आङो गाइखेर आरो गय जरा फाथै जराखौ होनानै गाबख'नानैसो हरनाय जायो आरो। नैबेसोरखौ मोननाया मोनसेया मास मोननै जाबाय, मोनसेया मास मोनसेल' जादों। ओमफ्रायो माखासेयाथ' बावखुंग्रि हाजो बावनासा दन्दराव मोनबोनाय दङ। बे अन्थाइखौ आं मानसिफोरनो देखायनो हाया, माने आं बेखौ प्रुफ हिसाबैल' देखायदों आरो। माखासेया दङ, ओमफ्राय माखासे ओरै भुटान खाथियाव बान्दो मावहैनायाव मोनबोनाय दं आरोखि, हाब्रां गोजा होननायाव बेयाव मोनबोनाय दङ। बे माखासे अन्थाइया ओरै दैयाव सोमनानै ओरै फसर होबा गाइखेर बायदि गयो आरो। बेखौ आं रावनोबो खोन्थानो हाया, ओमफ्राय आं बेखौ खोन्थानायबो नङा आरो रावनोबो। दा बेखौ आं हरगासिनो। गावसोरो जुदि लांनो गोसोथार फैनायखौ आं रावखौबो बादा गैया, माने लांथों। ओमफ्राय बेहाय आं फैसा दाबिनाय रावनावबो गैया आरोखि। जा गावसोरो मुलि लांनो होननानै फैनानै गावसोर थाइसे थाइनै होलांबा होलांबाय, होलाङाबा आंहा बाहाय जेबो बिनाय जेबो गैया आरो। खालि आंनो बेखौल' नांथारगोन, बे गय फाथैखौ नांथारगोन आरोखि, ओमफ्राय गाइखेरखौ नांथारगोन, बे आरोखि। फैसा होलाङो होलाङा बे आंहा बाहाय जिमा जेबो गैया। सोरनिबा बेमारा हामहैयोबा आंहा बेहाय गोजोननाय थागोन, आं रावखौबो बादा गैया। धोरोमजों जेबो लोब्बा गैया आरो बे। लांफैदों हिन्दु खृष्टान जेन'बा ब्रह्म धोरोमबाबो लांफैथों, जायखिजाया धोरोमानो लांफैथों, हारसा बर' गासिबो जायखौखि जाया सोरबा लांफैयोबा आं अनसायगोन आरोखि, हरगोन। आरो आंनाव गोबां मुलि दङ, मानसिफ्रा बयबो मिथिखायो मुलि फानो होननानै। एसे एनै मुलिखौ आं आखाइजोंबो बानायनानै हरो, मेगननि मुलिबाबो आं हरो। मेगन सोरबा खुवा नुनाय, सोरबा नुवा जानाय, सोरबा आलौनाय, मोदै गनाय, बेफोरखौ आं आखाइजों बानायनानैनो द्रपआव सोनानै सेबसननानै ला होननानै हरो। सोरबा अपारेसनाव हायाखै होन्दोंमोन, बेखौबो हामबाय होननानै खोन्थाफैदों आरो मेगननि मुलिखौबो। दा बेफोर आंनाव प्रुफ दंजोबो आरो। गामि दरसेयाथ' फ्रायैनो हामबाय होननानै खोन्थाहरबाय, गामि दरसेनिया लांफैबायानो। कुसुं दैसा 1 नम्बरनिया बांसिनानो लांफैदों, बिसोरो जों मोजांखौनो मोन्दों, हामबाय होननानै खोन्थाफैदों आरो। ओमफ्राय जिखुनु लांफैनायखिनि मानसिफ्रा हामाखै होननायखौ खोन्थायाखै आरो हरै जोंनि न'नि मानसि माबानि बेंटलनि, जि जायगायाव आं गोदो बेंटलाव थायोमोन, आमाइनि न'आव, आनैनि न'आव, दा बेफोरनि न'खरनि मानसियाबो लांफैनानै जोंनि सानाय सुनाय आरो नोमायाबो आवसाव बायदि जादोंमोन होननानै बुंदोंमोन, बखिलाबायदों बिदि होननानै बुंदोंमोन आमाइखौ आनैया। ओमफ्राय आं बुंदों बे दैखौनो लोंहोबाय था, बेजोंनो हामगोन होनना बुंनायाव बिसोर खोन्थाहरबाय नोमाया मोजाङाव फैबाय होननानै खोन्थाहरदों आरो। आंनि एड्रेसखौथ' आं फुल खोन्थानो हायो। जोंनि गामिया lalai दैसा, पिअ सान्तिपुर, थाना रुनिखाता, डिस्ट्रिक्ट चिरां। लोगोफोर, बेनो अन्थाइनि दै, माने अन्थाइनिफ्राय दै गवा, खिन्थु दैयाव अन्थाइखौ सोमोबा
दैया गोदौखाङो थारमाने बेबायदि नै दा बे गोदौखांनाय दैखौनो गय जरा फाथै जरा बेजों लोगोसे गाइखेर होनानै जुदि गाबख'नानैहाय जाय बेमारिफ्रा लांफैयो बिथांमोननो हरनाय जायो होनना बुंदों आरो बिथाङा बुंदों जे गोबां माखासे गामिनि मानसिफ्राबो सोखाजानायखौ मोनबाय सोखाजाबाय बिनि माखासे प्रुफ फोरमानफोरखौ बिथाङा खोन्थालांबाय आरो बेजों लोगोसे बे अन्थाइनि अनगायैबो बिथांनाव माखासे गाइखेर गग्रा अन्थाइ दङ होनना बुंदों बिथाङा दैनिफ्राय बोखाङोबा गाइखेर बायदि गयो होननानै बिथाङा बुंदों बेबायदि दङ लोगोफोर भिडिअआ बेखिनिमोन नांगौ जायोबा नोंथाङा खबर लानो हागोन